एबसुनि 49थि थान्दै जखनथाय आरो दिनै गेवलां मेल बे जोबनानै थांबाय। एबसुनि जुथुम्मायाव रायजो राजानि जि बाहागो लानाय आरो बेयाव जोंनि आइ आफा बिथांमोननि जि मोनसे मदद आरो एबसुखौ गावनि फिसाफोरनि गावनि फंबायफोरनि हारिनि फरायसा आफाद माहारि आफाद होननानै जि फोथांना लाखिनानै सक्तिशालि खालामनायनि जि मोनसे थांखि आरो बिथांमोननि जि मोनसे माने गोसो गुदुं जिखिनि माने बाहागो लानाय बे जोंखौ जेब्लाबो साहस होबोदों आरो दिनैनि बाहागो लानायनि गेजेरजों आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादा साहसनि गेजेरजों आरो खोब माने गोग्गानायनि गेजेरजों हाबा मावलांनो थाखाय जों थुलुंगा मोनगोन आरो बे जुथुम्मानि गेजेरजों जोंनि बर' हारिनि सोलोंथाइ जोंनि रांखान्थि समाज जौगानाय समाजारि थासारिखौ जोङो माने थिग खालामनाय आरो लोगोसेनो जोंनि जिखिनि आद्रा जानानै थानाय बिटिआर एकर्डनि मावफुंबावनांगौ जिखिनि दफाफोर दङ बिनि सायाव रायजो राजाफोरनो गुवारै आरो गोथौयै दुलाराय बर' फरायसा आफादा फोरमायनानै होयो आरो बेखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे मिथिनो लुबैनाय मिथिनो हास्थायनाय एकर्डआ मा जानानै दङ आरो बेसेबां पर्यायसिम बेयो समाधान जाखो बा मावफुंजाखो बिनि सायाव जिखिनि मिथिनो लुबैनाय रायजो राजाफोरनो जों गुवारै गोथौयै फोरमायबाय। बाथ्राया जाहैबाय मा जे बर' हारिया जि मोनसे थांखि आरो उद्देश्यजों हारिखौ बिश्व दरबाराव प्रतिष्ठा खालामनो थाखाय नाजादों बे बिथिङाव एबसुआ बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानाय मास्टार रेस आरो जोंनि आल्टिमेट थांखिसिम सहैनायनि थाखाय जों खामानि मावगासिनो आरो दिनैनि समाव बिटिआर एकर्डआव जिखिनि जोङो मोनदों आरो हारिया जिखिनि मोनसे हप्स एन्ड एसपिरेसन दङमोन बिनि गेजेरजों संकसनिफ्राय पासनिसिम जि सिमा दङमोन दिनै गहपुरसिम बियो बारायबाय गामि सोसनबावनांगोन बेखिनिया जागायजेननाय आरो बिनि थाखाय रायजो राजा हारि नाङैनो जोङो सांग्रां जानांगोन नारसिननांगोन दा बेखायनो गामि सोसननायनि गेजेरजों दिनै संकसनिफ्राय गहपुरसिम सिमा बारायनाय 60टा समस्ति दानांगौ पावार एन्ड फांसन 39 जे बिटिसिआव जों मोनदोंमोन 42 खालामनांगौ 3082 खान गामि बिटिसिआव जि जों मोनदोंमोन बे गामिखौ जोङो 3123 खालामबाय आरो बारायबावनांगोन बिटिएडि जि मोनब्रै जिल्लाखौ लानानै दानाय जादोंमोन दिनै तामुलपुरखौ लानानै मोनबा जानानै दङ आरो सनितपुर बिश्वनाथआ गोदान जिल्ला जागोन जिल्ला जायोब्ला गासै ओनसोलखौ लानानै बिटिआर बिमुं होनाय बे जोंनि मोनसे फार्स्ट एन्ड फरमस्ट डिउटि आरो बिटिसि एकर्डआव 6 सिडुलाव बे मोनथाम जि क्लज दङमोन जे समस्ति दानाय पावार एन्ड फांसन बारायनाय नमेनक्लेचार सोलायनाय बेखौ भारतनि 6 सिडुलाव संशोधन खालामनानै एमेन्डमेन्ट खालामनानै बेखौ सोलायनांगोन आरो बिनि गेजेरजों बिटिआरआ बिटिसिनि थाखानाय बिटिसिनिख्रुइ बांसिन मजबुत आरो पावारफुलसिन जागोन आरो बिटिसि एकर्ड बिटिआर एकर्डजों खुनु कन्ट्राडिक्सन गैया कन्ट्राडिक्सन जानो गोनांबो बाथ्रा गैया बाथ्राया जाहैबाय बे मोनसे आपग्रेडेसन बे मोनसे मर अट'नमि मर एरिया एक्सटेनसन बेनिसो बेयाव खोथाया रोखा दङ दा बेखायनो एकर्ड बायदियै जोंनि मुंख्लं नखरफोरनो फैसा होनांगौ एकर्ड बायदियै रिहेबिलिटेसननि पेकेजखौ टाइम बाउन्ड होनांगौ आरो अमित शाह आरो हिमन्त बिश्व शर्माया जि कमिटमेन्ट होदों 2026 बे टारगेटखौ लानानै जोङो मथे नागारनायाव गैया आरो बिनि थाखाय सरकारखौ नारसिनदों 27 जानुवारि 2026 एकर्डआ 4 बोसोर जागोन आरो बे समाव जोङो एकर्ड डे सेलेब्रेसन खालायगोन आरो बेयाव माबा नङा माबा मोनसे जोङो गोदान एचिभमेन्ट मोनबावनांगोन आरो बे एचिभमेन्ट मोननांगौनि थाखाय जोङो सरकारखौ नारसिननाया कन्टिनिउस सोलिगासिनो दङ बावैसो गुन उत्सवआव नुबाय जोङो बर'निनो माखासे फोरोंगिरिफोरा दिनै माने दुलाराय बर' फरायसा गसाइगाव साहित्य सभाखौ होबथादोंमोन बेयाव बिथांमोनाबो गोबां माने बादा होनायखौ माने गाज्रि मोनदों फोरोंगिरि माने जायफोर खामानि मावगासिनो दङ बिथांमोना गिबियावनो नायनांगोन जे बिथाङा सासे बर' आरो बिथाङा बर' मिडियामनि फोरोंगिरि लोगोसेनो बर' हिसाबै बर' मिडियामनि फोरोंगिरि हिसाबै बर' राव थांना थानाय बर' माहारिनि माने आत्मसन्मान आत्मरैखानि बाथ्राखौ बिथाङा साननांगौ दा जोङो हारि नाङैनो बा थुनलाइ आफाद एबसु जोङो बयबो डिसिसन लाबाय जे नेशनेल इडुकेसन पलिसि बायदियै बिमा रावनि सायाव इम्पर्टेन्स होनांगौ बिमा रावजों जोङो सोलोंथाइ मोननांगौ दिनै मेडिकेल इन्जिनियारिंखौ मादार टां मिडियामाव आरम्भ खालामनो नागिरदों मध्य प्रदेशआव
बिजेपि बा एनडिए सरकारानो आरम्भ खालामबाय बेबायदियाव आसाम सरकारा एनइपिनि उल्था क्लास 6आव मेथ्स आरो साइन्सखौ इंराजि थिसननायनि थाखाय थांखि लादोंमोन नाथाय बे थांखिखौ बिथांमोना उननि समाव जोङो बेखौ कन्टिनिउ खालामला बा जोङो इंराजि मिडियाम जाबसिनला होननानै जोंनो खोथा होदों खोथा होनाय बायदि 6 दाननि आनजादा बर' मिडियामाव जादों इउनिट टेस्टआ बर' मिडियामाव जादों आरो गुण'त्सबाबो बर' मिडियामाव जानांगोन गुण'त्सबनि कुइसना क्लास 6निया बर'आव जानांगौनि थाखाय ट्रान्सलेसनबो खालामनाय जाबाय खिन्थु जोबनायाव प्रिन्टिंआव बिथांमोना इंराजियाव लाबोबाय जि इंराजिखौ जोंनि गथ'फोरा बुजिया खारन बिथांमोना इंराजि फरायखायाखै आरो जेराव बिथांमोना एन्सार होनो हाया दा बे परीक्षायाव एटेन्ड होनानै बिथांमोना माबायदि ग्रेडिं मोनगोन माबायदि माने क्वालिटि एसेसमेन्ट जागोन दा बेखायनो जातीय सार्थ मिडियामनि सार्थ रावनि सार्थआ प्रधान आं एबसुनि आफादगिरि एबसुनि सासे मावथि आंनि इम्पर्टेन्सआ प्रधान नङा एबसुआ मा बुङो एबसुआ मा सानो बर' जातिया एबसुखौ मा मावजानो लुबैयो एबसुनि गेजेरजों बर' जातिया भारत आरो आसाम सरकार बा विश्व दरबाराव मा पलिसि प्लेनिं लानो लुबैयो बेसो मेन बिनि उनावसो आंनि जोंनि मावथिफोरनि बाथ्राया फैगोन दा बेखायनो फोरोंगिरिया सासे इमप्लयि कर्मचारि आरो बिथाङा सासे फोरोंगिरि मिडियामखौ फोरोंनो थाखाय बिथांखौ दायित्व होदों जातीय दायित्व जातीय रेसपन्सिबिलिटिया प्रधान जानांगौ बेयाव गावनि सार्थ स्कुलनि सार्थ बा नोङो जोंनि स्कुलनि रिजाल्टआ गाज्रि जागोन होननाय बाथ्रा गैया सारा आसामावनो बन्द जादों नोंनि स्कुलाव एग्जामा जानानै नों मा खालायगोन आरो जों स्टेन्ड होदों बे एग्जामखौ जोंनि क्लास 6नि स्टुडेन्टफ्रा होफिननो मोननांगौ माने बेनि थाखाय बिथांमोना आनजादाव बर' कुइसन पेपारजों जिरायनो मोननांगौ बेनि थाखाय जोङो गिबि मन्थ्रिखौ बुंदों बेनि थाखाय जों सोलोंथाइ मन्थ्रिखौ बुंदों दा बे स्टेन्डखौ जों क्लियार खालायबा दिनै नङा गाबोन जाफुंगोन नङाब्ला सरकारा बेनि थाखाय माबा मोनसे सिद्धान्त लानो बाध्य जागोन बेनिफ्राय बिसोरो खारग'नो हाया माने जों नुनो मोनो जे दुलाराय बर' फरायसाफोर बर' थुनलाइ आफादखौ माने जेब्लासिम साख्रि जाया बै समाव खिन्थु खुथारि आथिं हमो माबो जाखांनायनि उनाव नङाबा बिदि डेट लाना जानायखौ जों नुनो मोनो बिदिनो नेवसिनाय नामा बेथ' दिनैनि गोदान बाथ्रा नङा गोदोनिफ्रायनो जेब्लासिम नोङो जेंना नुजायो जेंना दङ उमुक स्कुलाव उमुक कलेजाव उमुक इनस्टिटिउसनाव प्रब्लेम दङ बे प्रब्लेम थाजासिम एबसु आरो साहित्य सभानि इम्पर्टेन्सखौ बिथांमोना बुजियो बिथांमोना थाङो गासैनिबो बेलायाव नङा माखासे बेक्ति माखासे सुबुं माखासे मानसिफोरनि माने बेबायदि आखल आखुखौबो जोङो नुवाखैना नुदों खारन जोङो पाब्लिकलि गासिबो लेभेलनि मानसिफोरखौ एसेसमेन्ट खालायो खिन्थु जेला समस्या समाधान जायो समाधान जानायनि उनाव बेखौ थेंक्स गिभिंबो होनाय जों नुफेराखै आरो कृतज्ञता ग्रेटिटिउड होनायखौथ' जों नुफेराखै बिनि उनाव जातीय संगठन माहारियारि गौथुमफोरखौ समाल'सना खालामनायखौसो जों मालाबा सौग्रावनाय जोङो फेस जानाय चेलेन्ज जानाय जों नुयो जों बेखौ लानानै डेस्ट्राक्टिभ बा जोङो क्रिटिसिजम खालामनो आं लुबैया खिन्थु बेबायदि थासारिखौ लाबोनाङा आरो बेबायदि थासारि माने लानानै हाबा मावनाया माने खोब सेल्फ सेन्टार्ड व्यक्ति केन्द्र होननानैसो आं बुंनो सानो बेजों जातिया लाब जाया जेंनाया दङमोन जेंनाया सुस्रांजाबाय हारिनि थाखाय समाजनि थाखाय जि रेसपन्सिबिलिटि दङ बेनि थाखाय खामानि मावनांगौ टारगेट इयारा जोबनो थाखाय 24 खिन्थु बेहाय कमिटमेन्ट होनाय बायदि माखासे दफाफोरा गोबां 2024 बिथांमोननि कमिटमेन्टमोन इलेक्सननि सिगां बिथांमोना बे कमिटमेन्टखौ बेसेबां फुलफिल खालामो बिनि सायाव हिसाब निकास जागोन आरो बे हिसाब निकासनि उनाव फैबाय थानाय परिकल्पना फैबाय थानाय जोंनि मास्टार प्लाना मा जागोन एकर्ड इमप्लिमेन्टेसननि सायाव रायजो राजानो जों फोरमायगोन आरो गलाघाटनि 2-3-4 जानो गोनां एबसुनि डेलिगेट कनभेनसनाव गासै जोंनि 3000 जि थान्दैफोर थांगोन बे 3000 थान्दैफोरनि गेजेराव सावरायनानै जोङो थांखि आजावगोन शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लकाय FNF महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिफान माथानि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।